Yo! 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 아이들, 아이, 시간. आंखौ सोरबा थिखांना होदोलै आङो उथिनो हाला ओइ खानजंमोन आंखौ थिखांना होदोलै नोंसोरो आं उथिनोनो हाला आंनि आथिं आखाइ बायजोब्बायलै आंखौ बासाय आं गावगायनो उथिनो हायाखै नोंखौ बोरै थिखांना होनो हागोन आङो जांग्राव एबारनिफ्राय रावनिबो सना लुफ खामलालाय आङो रावनिबो जेबो खावला आङो हे इसोर जोंफोरखौ निमाहा होदो हे इसोर जोंफोरखौ निमाहा होदो इसोर जों रावनिबो जेबो बुस्थु खावला जोंफोरो जुदि मालायनि सनाखौ बिदि लुफ खावामोनबा जों बिदि दिनै खैफोदाव गोलैनाय नङामोन हे इसोर जोंफोरखौ निमाहा होदोलै हे इसोर जोंफोरखौ जेन सोरबाफोर नुयो जोंफोरखौ जेन सोरबा बासायनो फैयो हे इसोर जोंफोरखौ खेबसेखिनिखौ निमाहा होदो जोंफोरखौ खेबसेखिनिखौ अननानै मदद खालाय इसोर मदद खालाय मदद खालाय आयै जोंहा न'खौ थाबैनो बानायनोसै दे हो मा जाखो आयै नोंहा आयै मा फिसा मा होनदों आयै जोंफोरो दसन सनाखौबो मोनफिनबाय नाथाय नोङो माखौ एसेबां टेनसन खालामबाय थादों फिसा मा बुंबावनो आङो सनाखौ मोनबाबो माबा गोसोखौनो सुखुनाय मोनाखै आङो मायो माथो नांबावगौ होनबा नोङोलाय नांनायनि बाथ्रा नङा फिसा होनबालाय माथो फिसा खानजङा जोंफोरखौ जेसेबाङानो गाज्रि बाहायाखै मानो थेवब्लाबो बियो आंनि असे आदानि फिसाज्लामोन दिनै बियो गोमालांबाय बेनिखायनो आंनि गोसोफोरा मानोबा सुखुवा मोनगासिनो नोंनालाय नंगौ आयै फिसा आङो बेफोर बाथ्राखौ लाखिनो हालालै आं गासैबो बाथ्राखौनो खोन्थाजोबनोसै रायजोफोरनि सिगाङाव आरो बिसोरखौ जोङो नागिरनो थांगोन रायजोफोरखौ लानानै नाथाय आयै जुदि जोङो रायजोफोरनो सनानि बागै खोन्थाबा जुदि बिसोरो सनाखौ लाखिजोबना दोनबालाय जोंहानो गरसेबो होआबालाय होमबानिया मा जागोन मानो होआ आइ होगोन जुदि जोङो खोन्थायालाफानो थाबैनो धोनि जाना खोन्थियो होनबासो जोंखौ मानसिफोरा सन्देह खालायगोन आइ बेनिखायनो जोंफोरो रायजोफोरनि गेजेराव खिन्थाना लानांगोन आरो आइ जोंफोरो एसेबां सना मा खालायगोन बेनिखायनो जोंफोरो रायजोफोरनो आधा रानना होनायानो साबसिन जागोन आइ नंगौ नोंनायालाय आयै आइ फिसा नै आं दानो खोन्थाहैनोसै रायजोफोरनो दे होनबालाय थां आइदै जेन थेन जनो हाबाय दे सिङानो बायलांजोब्बाय खोनालै आंनिया सिंनि सिनस्रि हाराफोराबो बायजोब्बाय खोना आंनियाथ' आखायानो बायना थाबाय आरो आंनियाथ' आथिङानो बायलांबाय आइदै जोंफोरखौ मा रावबो नागिरनो फैला नामा ओंखाम उखैसोबाय आंखौ थानो हाला आङो नोंल' उखैयाखै जांग्राव जोंबो उखैदों नै दिनै साननैयानो जाबाय जेबो मोनजायैया आंखौथ' मार दैसो गांखादों ओंखाम उखैनायाथ' उखैखादोंआनो दैखौनो मार गांखाबाय आङो थानो हाला मोनबाय आङो जोंफोरो मानो बिदि एफा गाज्रि खामानि मावनायमोन जोंफोरो जुदि बिदि गाज्रि खामानि मावनो थाङामोन जोंफोरो दिनै बिदि खैफोदाव गोलैनाय नङामोन न'फोराव बेसेबा आरामसे जायै लोङै उन्दुयै थागौमोन ओंलै मा बुंबावनो बेनिखायनो इसोरा जोंखौ दिनै साजा होदों आं हालालै
दै गांनाय मोनसोबाय आं थानो हाला गांसोबाय आङो गसंनो नाजानोसै थाबायनो नाजानोसै आङो आइदै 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 हालालाय आङो गसंनो मानबाय थांगोन आं थेवबो दै लोंनो थाखाय नङाब्ला आङो थैसिगोन आङो थांना थानाय नंला आइदै हाया दसन आंबो हाला बारानिफ्राय बारासिन उखैबोबाय ओइ आङो थानो हालालाय गांसोफोरखौनो जानोसै आङो आइदै आंबो गांसोखौनो जानोसै थानो हाला आंबो आइदै आयै आंलाय माथो उथिनोनो हाला आइदै नै रायजोफोर नै सनाया बेनो जोंहानि मोस्रोम मोना मोननाया नै बे सनानि थाखायनो बिसोरो गावनि एसेबां मोजां जिउखौ खोमाना लाजोब्बाय ओइ थुमफ्रि आंनि फिसाया अबे हाजोनिफ्राय गोलैनाय थुना खोन्थिना हो खिजानिबा आंनि फिसाया थांना दङआनो दाबो जि जादों मोजाङानो जादों सिखाव साल्ला लभिया आं बिसोरखौ बिदि सानथारामोनहाय जाल्ला लभनि थाखाय थैबायना बिसोरो दिनै दादै सिगाङाव जि जाबाय जालांबाय दे बिसोरखौ खेबसे खिनिखौ निमाहा होदो दादै ओं रायजोफोर आंनि फिसाखौ खेबसे खिनिखौ निमाहा होदोलै अननानै खानजंनि थाखाय आंनो निमाहा बिबाय दे नोंथांमोनखौ रायजोफोर अननानै एसे आंखौ हेल्प खालायना बिसोरखौ नागिरनायाव दे जागोन दे खेबसे खिनिखौ निमाहा होबाय अबे हाजोनिफ्राय गोलैनायमोन बिसोरलाय बै साहा हाजोनिफ्राय गोलैदोंमोन दादै थौ होनबा दिनैनो रायजोफोरखौ लानानै नागिरहैनो थांनोसै नङाबा आरो बारा गोबावलागि थाबा बाथ्राया गाज्रि जागोन रायजोफोर मोजाङै खोनासंना ला दा दसे उनाव जोंफोरो गासैबो बिसोरखौ नागिरनो थांनांगोन ओं रायजोफोर नोंथांमोना अननानै गासैबो ओंखारजोब बिसोरखौ नागिरहैनो ओं रायजोफोर नोंथांमोना अननानै दानो ओंखारथौ दानो थांनिथौ ओं रायजोफोर लागि आं सनाखौ गासैनोबो एसे एसे रानना होजोबगोन अननानै दानो नागिरहैनोसै थु खानजं फिसा जोंफोर फैबाय नोंसोरखौ लांनो अबाव दङ नोंसोरो ओइ फिसा अबाव थांगोन नोङो ओइ थुमफ्रि अबे खिनियाव गोलैमारदोंमोन मोजाङै खोन्थामारदोंना खोन्थामाराखै नोङो आदा हाजोफोरा एसेबां बुरजा दङ आं माबा आन्दायजोब्बाय दसन ओइ थुमफ्रि बिनानाव मोजाङै गोसोखांलै गोसोआव फैगोन खोना ओइ मोस्रोम भागिन नोंबोथ' दङमोन दे भागिन खोन्थानाय अबेखिनियावमोन मामा आंखौ निमाहा हो आंबो आन्दायजोब्बाय मायो फिसा खानजंलै फिसा अबाव दङ नोङो आइदै जोंफोरखौ रावबो नागिरनो फैमारासैलै ओइ लोगोफोर आइदै जोङो साननै सानथामनि गेजेरावनो थैमारसिगोन खानजङाबा अबाव दङ नोङो माथो जोंहा पापानि माथो रखमसो खोनादों आङो फैबाय बिसोरो फैमारबाय जोंफोरखौ नागिरनो आंबो सोरनिबा माथो खोनादों एसे आंबो खोनादों होनबा फैमारबाय जोंफोरखौ नागिरनो लोगोफोर जों थैला पापा आं बेयाव दङ पापा नै नुबाय आङो आंनि खानजङाबाखौ नुबाय खानजङाबा फिसा
एसेबां नागिरदोंमोन नोंसोरखौ नाथाय जेरावबो मोनाखैमोन। पापा जोंफोर दे हाजो सिङाव गोलैदों बेखौ बोरै मोनथिनाय नोंसोरो? नोंसा आनैयानो खिन्थादो फिसा। आनै जोंफोर नोंसाखौ एसेबां गाज्रि बेबहार बाहायदोंमोन थेवब्लाबो नोंसोर जोंखौ बासायनो फैदों। आनै जोंफोरखौ हागौबा निमाहा हो आनै। फिसा नोंसोर जुदि गावनि गोरोन्थिखौ गनायना लाबाय जोंनि थाखाय बेनो बुहुत। गनायना लाबाय आनै जोंफोरखौ निमाहा हो। आयै जोंफोरनो मिथाइ लाबोदे। जागोन दे फिसा बुरजा लाबोखागोन। आयै मिया लाबोनाय आपेल आंगुरखौ अबाव दोनदोंलै? फ्रिजआव दोनदो दे आइ गासैखौबो बेयावनो दोनजोबदो नङाबा सेवगोन ना। बा अबाव थांनो नागिरदोंलै आनै? एसे शपिं खालायना फैनि र'। बा मालाय दे थां होनबा आनै। दे आइ आब'खौ जिरायनो हो। आनै आं जिरायथ'ला खोना दे आङो मोस्रोममोनखौसो साहा लोंनो लिंनो फैदोंमोन। नंगौ नामा? ओं आनै। दे होनबा थांबानो जाबाय नोंसोरो।